दानियाव फैनानै जोङो प्रटेस्ट खालामफैदोंमोन इलिगेलि इभिक्सन खालामजायो जोङो जोंनि राहायाव आरो दिनै आसामनि राजधानियाव फैनानै जोङो प्रटेस्ट खालामफैदों আমার ভুল হচ্ছে হ্যাঁ আমার ভুল হচ্ছে Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायहरनाय जालायबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन बनसुनि सोमावसारनायनि सोमोन्दैनो एसे क्लिप सालायनानै होगोन आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बिथाङाहाय जे बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्राया माबायदि आं जेबो हमनोनो हायासै। बिथाङा गोरोन्थि बुंफ्लांदों जानांगौ आरोना। बिथांखौनो बेबायदि गोरोन्थि बुंफ्लांनायखौनो मानसिफ्रा बिराद भाइरेल खालामलायबाय आरोना बिदिनो। खालामजायो जोङो जोंनि राहायाव आरो दिनै आसामनि राजधानियाव फैनानै जोङो प्रटेस्ट खालामफैदोंमोन जोंनि डेम'क्रेटिक भइसखौ जों बुंनो थांनो नागिरदोंमोन खिन्थु जोंखौ डिटेन खालामनानै जोंखौ जेबो खोथा बुंनो दाबि जोंनि खोथाफोरखौ दाबाय होनो थाखाय बिसोरो जोंखौ डिटेन खालामदों। जोङो बे अयनायखौ जोङो सयज' खालामनो हानाय नङा। आसामाव थांनाय लोगो लोगो जोङो बन्द' डिक्लेयार खालामगोन जोङो बे अयनायखौ जोङो सयज' खालामनो हानाय नङा। सार सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङाबो फंनैसो बाथ्रा बुंदों मानि लांजाखांनायनि उनाव आरोना जेलावनो। दे बिदिब्ला खोनासंदो फंनैसो बाथ्रा बिथांनि। दुलाराय बुहुमनि बर' जाथि जानानै गोसो गोरबोनि बिग्रायारि साबायखर अननाय खुलुमनायखौ आं बावबाय आरो दिनै जोंनि हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ मुगैथावथाव राजखान्थियारि खैसार सानानै आन्दलिं सानानै मोनखानाय पारमिसन थासेयावबो जोंखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम डेमनस्ट्रेसननि जोंहा पारमिसन दंखायो। जेब्ला आसाम गभर्नमेन्टनि मुगैथाव राजखान्थियारि खैसारनि थाखाय दिनै जोंखौ 1 घन्टासोनि उनावनो नोंथांमोनखौ गोबां अनजिमानि CRPF पुलिसनि जवान थांनानै गावसिनि बाथौ जगतजों दैखांनानै दिनै बे थानाव दोनफैनाया बिराद लासिंसिं बिराद मुगैथाव कन्डेनेबल बे जाफेराखै। बे जोंनि थाखाय बोर जागोन। It will lead us to our ultimate victory. जोबोद खस्थ' मोनबाय। थिग जागोन गाहाम जागोन आं बयखौ दिनै आपिल होदों प्रमद बर'खौ आपिल होदों जेसेबां बर' बिदा फंबाय दङ जिखि आफादाव थाया मानो नोंसोर जे गोरोन्थि भुल मावफ्लांबाय बेखौ सिमान जाबानो जाबायब्रा। जों निमाहा होगोन ना समाजा निमाहा होगोन। गभर्नमेन्टजों थगायजाबाय नोंसोर गावसोर रोङियाव गोरों मानसिनाव सोङियाव बेखौ सिमान लाबानो जाबायनो ज' लोगो लालायबानो जाबाय। आं बे रोखोमै आपिल आर'ज आं फरायगासिनो। बिथां LK प्रडाक्शन सार बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंदों बेनिबो फंनैसो खोनासंनो हागोन। मोजाङानो बुंदों बिथाङा मानो प्रमद बर'आनो बेखौ लगायना हरनानै हमजाहोदों बेखौ आन्दलनखौ माने दबथाय होदों आरो बिथाङा बिनि भाषणफ्रावनो बिराद एग्रेसिभ आरो रागा जोंनाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव फैलायबाय मोनसे दुखुनांथाव जाथायखौ सावरायनो होननानै। नोंथांमोना नुदों आं मैयाबो मोनसे भिडिअ होदोंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सायाव आरो दिनैबो बेनि सायावनो मोनसे भिडिअ होनो नागिरदों आरो दिनैना जाबाय मोनसे रानिं इस्युनि सायाव। नोंथांमोना नुदों बर'नि गोदानै दाजानाय फरायसा हानजा बनसुआ दिल्लीयाव प्रग्राम खालामगासिनो दङ दायो आरो बे प्रग्राम खालामनायाव नोंथांमोना हयथ' प्रटेन निउसफ्राव नुदों बे सोमावसारनायाव बाहागो लाग्राफोरखौ माखासेखौ एरेस्ट खालामदों आरो पुलिसफ्रा बे आन्दलनखौ दबथायनानै दोननो नागिरदों आरो अलरेडि
माने बिसोरो दबथायबायानो स' बेयो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना आरो बिराद लाजिथावना मानो होननानै बुङोब्ला जों गोबां बोसोर जाबाय जों जेब्लानिफ्राय बड'लेण्ड आन्दलनखौ नुबोजेनदों बै समनिफ्रायनो जोङो आन्दलनाव बाहागो लाग्रा बर' मानसिफोरखौ पुलिसा हमनाय एरेस्ट खालामनाय लाठि चार्ज खालामनाय जोङो नुफेराखैमोन नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय बेयो थारैनो आनफर्चुनेट लाजिथावना आरो दुखुनांथावना आरो बांसिन दुखुनांथावसिन बाथ्राया नैबेसो बनसुआ बर' हारिनि मोनसे गोदान फरायसा हान्जा आरो नैबे दिल्लीनि प्रग्रामानो जाबाय गिबिसिन गिदिरथार बड'लेण्ड आन्दलननि सोमावसारनाय हाबाफारिमोन बियो बनसुनि नाथाय बे बनसुनि दिल्लीयाव लानाय गिबि गिदिरथार हाबाफारियानो फेइलार जानांबाय बियो मिनिथावना लाजिथावना आरो दुखुनांथावना आरो गोबां हारिफ्रानो जोंखौ दा मिनिदों इनसाल्ट खालामदों आरो रंजानाय मोनदों आंबो बिराद दुखु मोनदों बेबायदि जाथाय जानायाव बर' हारियाव गोबां बेले बेजे जाथाय बेबायदिनो गोबां जाबोगासिनो दं आरो जाबाय थागोन नामा बे फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिनो थांनायाव बेबायदि पुलिसफोरजों बुजानाय जेलाव लांजानाय गोबां दुखुनांथाव जाथाय बेहाय गोबां आंबो दुखु फोरमायो आरोबाव मोनसे गोदान जाथायानो आरोना फेसबुकाव भाइरेल जानाय बेबो बिथाङा बुंदों प्रमद बर' सारखौ गावथारनो होननानै दा बिथांनिनो एसे भिडिअ लाबोदों फेसबुकाव नुनायखाय कमेन्टफोरखौ नोंथांमोन नायनो हागोन बेवहाय नुनो मोनदों रायजोफोर बिटिआर हालामनि मोनसे फेसबुक माबायाव आरोना सासे लाइमोन गथ'आनो बिटिआरनि मानगोनां चिफ एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ गावथारनो हुमखि होनाय ससियेल मिडियायाव नुनो मोनदों बेनो जाहैबाय नैबे फ्रान्सिस बरगयारि प्रमद बर'खौ गावथारगोन आं बाल बेबायदि बुंनाय नुनो मोनदों फेसबुकाव लिरनाय नुनो मोनदों आरोना नंगौना नङा बे सैथो मिथिया ओमफ्राय बेनि शेयार खालामदों 27 जन ओमफ्राय नै बाहाय मेसेज खालामदों आरो मेसेजखौ नायनोसै कृष्ण औवारी मानसिया थैयो खुगायाव मैया थैनो आगानाव मासे जाम्बाले गथ'आ एफआइआर थाबैनो लानांगौ सोर हाथियार गोनांनि फिसाज्ला बिलाय बेहाय गोबां कमेन्ट हरदों नै नायनो हागोन नोंथांमोनाबो कमेन्टखौ बिनि सायावनो थाबैनो सरकारा गोख्रों थांखि लानांगौ प्रकाश ब्रह्म मिजिं सार बर' डाइरेक्ट एफआइआर होनांगौ बिदिखौ गोबां कमेन्ट खालामदों नैबाय नुनो मोनदों नागिरदों बेखौ बबे दन्दरनि एक्सन हिम प्रमद बर'खौ गावथारनो नागिरनाय सासे उन्दै पिके बड'सा पिबि बर' उन्दै गथ'सो जानला मोनला बुजिया सोमजिया कमेन्ट होला बायग्रा जाबाय बेफोरखौ गेदेरफोरानो फोरोंजोब्बाय दमहा गैया गावनो दालि गोबां कमेन्ट होदों बाहाय नायनो हागोन बेनिफ्राय राजिब बसुमतारिया लिरहरदों पाटगाव अदालगुरिनिसो बियो थेंगोनानि फिसाला बेनि माबायाव रिप्लाय होदों दानसोरां ब्रह्म बेथ' उन्दैथार गथ'आ जोंनि स्टुडिअ'आव फैखांबाय आखाइयाव मबाइल दं होनना जानला मोनला बाहायग्रा अजय बसुमतारिया हरबावदों गथ'खौ होनबा
मोनखाबायानो माथो जानला मोनला लिरलाजोबो बेबायदिनो नायनो हागोन नोंथांमोना माबायाव मोनदों बेखौ बिटिआर हालामनि फेसबुकआव आरो